Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। दा अपकमिं एग्जाम ADRE 2.0 ग्रेड 3 आरो ग्रेड 4 फैगासिनो दङ। दा बेयावनो गोबां कमेन्ट्स खालामदों ग्रेड 3 आव ग्रेड 4 आव एप्लाइ खालामबा मोननैबो खालामबा मा जागोन आरो रिजेक्ट एबा एक्सेप्ट जागोन नामा। दा जोङो भेकेन्सिखौ लादों 15,000 मानोना भेकेन्सिया बारायखागोन नालाय चिफ मिनिस्टारा जेब्ला बुंदोंमोन 15,000 दं होननानै ADRE आव स' बेखायनो पस्टआ बारायगोन बेनो गोल्डन चान्स आरो बेबादि भेकेन्सि फैगोना गोबाव टाइम लासिगोन। दा इलेक्शन सिगां नोंथांमोननि साख्रि जागोन ना उनाव जागोन बिनि सायाव बेयाव कभार खालामगोन। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि जब्सनि सायाव आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो बड' इनफो इउटुब चेनेलाव। दा एप्लाइ खालामगासिनो गोबां खालामगासिनो नोंथांमोनाहाय ग्रेड 3 आवबो खालामदों आरो ग्रेड 4 आवबो खालामदों। जुदि सासे मानसिया मोननै मोनथाम एप्लाइ खालामबा मा जागोन दा बिनि सायावनो कभार खालामगोन मानोना बेनि सायाव गोबां क्वेरिज कमेन्ट्स फैगासिनो दङ। जेब्ला सेबो फैगोन नोंथांमोना जायखिजाया ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव क्लिक खालामबा बेबादि अपसन मोनगोन। थ' बेखायनो जोङो ग्रेड 4 आव खालामसै। देन ग्रेड 4 आव खालामनाय लोगो लोगो जोंनि अपसना ओरैबायदि दङमोन जे सासे केन्डिडेटआ मोननै मोनथाम इलिजिबल जादों बेयाव बोरै खालामनांगौ। दा फार्स्टनि अपसन कुइसन हमना ला नोंथाङा एचएस पास एबा नोंथाङाहाय माने आन्डार ग्रेजुवेट माने डिग्री जोबाखै स' नोंथांमोना बबे पस्टआव एप्लाइ खालामदों आरो खालामबाय थादों। दा बेनि कुइसन जादों गोबां कमेन्ट्स खालामदों। एन्ड टल फ्रि नाम्बार दङ बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना माबाफोर जुदि सोंनांगौ दङबा बेनिफ्राय मेल आइडि नोंथांमोननो होगोन मोनसे समावहाय जेब्ला नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन। बेनो जाबाय गोबां गोरोन्थि खालामदों एप्लाइ खालामनायाव रिजेक्ट जागोन नामा गिनांगौ गैया नोंथांमोना स्टेटनि साख्रि स्टेटनि मानसि बेयाव नोंथांमोना चान्सखौ मोनखागोन। स' बेनिफ्राय फैबाय दानिया ग्रेड 3 खालामदों ग्रेड 4 खालामदों मा अपसन दङ नोंथांमोना रिजेक्ट जागोन नामा। 50% गासिबो क्लियार जाबाय नाथाय 50% दासिमबो क्लियार जायाखै जे माबादि क्राइटेरिया बिमारदों एक्चुअलि बेनि सायाव भिडिअ खालामबाय गोबांनो नाथाय दासिमबो कनफिउज जाबाय थायो। दा फार्स्टनि एन्सार जुदि नोंथाङा एचएस पास डिग्री फरायगासिनो नाथाय कमप्लिट जायाखै नोंथांमोना मोजां चान्स बेनो जाबाय ग्रेड 4 आव खालामनांगोन लोगोसे ग्रेड 3 आवबो खालामनांगोन। दा ओभारअल खोथायाव जाबाय एचएस पासआ नोंथांमोना ग्रेड 3 आवबो हागोन ग्रेड 4 आवबो हागोन नोंथांमोना क्लास 8 फार्स्ट लेभेल 10 फार्स्ट लेभेलाव ग्रेड 4 आव बेयाव हाजोबसे हाजोबनानै प्लास ग्रेड 3 पस्टआव नोंथांमोनाबो हागोन माने डाबल चान्स दं एचएस लेभेला। स' बेनिफ्राय नोंथांमोना बुजिबाय एचएस पासआहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव मोननैबो खालामनो हादों खालामबाय था जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना 100% एडमिट मोनगोन आरो डाबल चान्स बेनो। स' बेनिफ्राय जायफ्रा डिग्री कमप्लिट जाबाय नोंथांमोनासो ग्रेड 4 आव हानाय नङा आरो जायफ्रा ग्रेड 3 आव खालामसादों क्लास 10 ल' फार्स्ट मोनसे अपसन दङ हौवाफोरा बेनो जाबाय LMB लाइसेन्स नोंथांमोना थानांगोन ड्राइभार पस्टआव नोंथांमोना LMB थानाय लोगो लोगोनो नैबे ग्रेड 3 पस्टआव 10 पास जाबानो नोंथांमोना हागोन। स' बेयाव नोंथांमोना हागोन आरो मोनसे कमेन्ट्स एचएस पास डिग्री पासआ लाइसेन्स दङ ड्राइभाराव हागोन हाया 100% हागोन। एक्जामाव 150 जागोन नाथाय ग्रेड 4 पस्टआव 135 नि एग्जाम जागोन आरो ग्रेड 3 आव नोंथांमोननि एग्जाम ओरैबायदि दङ मोननै केटेगरि दङ मोनसे 150 नि एग्जाम एचएस लेभेलाव आरो मोनसे ग्रेड 3 लेभेलनि नोंथांमोननि डिग्री लेभेला जाबाय 175 नि एग्जाम जागोन। थांनाय बाराव 175 आरो मोनसे हाबानो 1.75 नोंथांमोना नाम्बार मोनगोन 100 कुइसन थागोन गासै 175 स्किल टेस्टआव 25 नाम्बार थागोन ग्रेड 3 आव नोंथांमोननि गासै 200 जागोन डिग्री लेभेलाव। दा बयबो क्लियार जाबाय बेनिफ्राय फैबाय एग्जाम कन्डाक्ट खालामगोन माब्ला आरो बे एग्जामखौ नोंथांमोननिखौ 100% सोरबाया कन्डाक्ट खालामगोन बेखायनो एग्जामा माबादि जागोन बेखौथ' सिगां मिथिखाबाय एसेबां गोराबो जाया। स' नोंथांमोना एग्जामखौहाय अइमार्सआव होनांगोन अफलाइन हिसाबै गाव गावनि जिल्लायावनो नोंथांमोना होनो मोनगोन। मोनथाम अपसन होखादों बबेयाव नोंथांमोना होनो गोसो जेराव फार्स्ट होदों बेयाव एग्जाम होनायनि चान्सआ दङ। बे एग्जामा थ' नोंथांमोननि एप्लाइआ जानुवारिसिम मोनहैगोन हमना ला 29 डिसेम्बर अब्ला फेब्रुवारियाव 99% जानायनि चान्सआ दङ। जुदि फेब्रुवारियाव एग्जाम जाया अब्ला जोबोरै लेट जासिगोन मानोना दायो आपकामिं MP इलेक्सना हमना ला एप्रिलाव जायोबा हमना ला मार्चआव मडेल कड अफ कन्डाक्ट नांगोन अब्ला नोंथांमोना एप्रिल मेआवहाय एग्जाम जानायनि चान्सआ गैया मानोना रिजाल्ट मोनहैनांगौआबो लेट जागोन। बेखायनो नोंथांमोननि एग्जामा जानो हागौ जुन जुलाइआव जानो हागौ जुदि लेट जाथारोबा अके जुन जुलाइ आगस्टनि गेजेराव नोंथांमोना एग्जाम कन्डाक्ट खालामनाय नुहैगोन आरो रिजाल्ट मोननाय स्किल टेस्ट लानाय एसे लेट जाहैगोन नोंथांमोनाहाय फुजानि सिगां साख्रि मोननायनि चान्सआ दङ। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे एनालाइज भिडिअ एग्जामनि बागै जायफ्रा चेनेलाव गोदानमोन साबस्क्राइब खालामदो बड' इनफो इउटुब चेनेलाव।